कीर्ति कमल बराया माबा मोनसेबाबो न्याय मोनबाय मानोना बिथांखौ जाय पुलिसा गावदोंमोन बै पुलिसखौ आसाम सरकारा बा पुलिस डिपार्टमेन्टआ सासपेन्ड खालामबाय आरो लोगोसे एसपि आनन्द मिश्राखौबो ट्रेन्सफार खालामनाय जाबाय। आसाम सरकारा खोथा बुंदोंमोन 7 सान 10 साननि गेजेरावनो दायनिगिरिखौ माबा मोनसे एक्सन लानाय जागोन। बै हिसाबै दिनै मा खालामबाय जाय पुलिसा गावदोंमोन कीर्ति कमल बराखौ बै पुलिसखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय, एफआईआर जाबाय, बिनि सायाव दा बिसार जासिगोन। लोगोसे आनन्द मिश्रा एसपि खौबो ट्रेन्सफार खालामनाय जाबाय। नाथाय बे बिथिङावनो ट्राइबेलफोरनि जानानै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननिफ्राय राजु देउरी बिथाङा बुंदों मा साननैसो सिगां दान मोननैसो सिगां जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि सानै सुबुंखौ जों मिथिनाय बायदिबा फेक एनकाउन्टार खालामनानै उल्टापानि रिजार्भआव माने एडिशनेल एसपि सासेया गुलि गावहोदोंमोन आरो जायनि जाउनाव बै सुबुं सानैनि जिउआ जोबदोंमोन। बे बाथ्राखौ दिनैसिम जों फेक एनकाउन्टार होननानै मिथिनाय जादों। बे फेक एनकाउन्टार जि जादोंमोन जाय दायनिगिरिमोन बेनि बै सुबुङा दिनैसिम साजा मोनाखै। बै सुबुंनि सायाव दिनैसिम मोनसेबो केस जायाखै। ना सिबिआइ जाज जादों, ना हाई लेभेल इनकुवेरि जादों, ना जायखिजाया लिगेल एक्सन जादों, जेबो जायाखै। आरो बे बाथ्राखौ लानानैनो आसाम सरकारखौ राजु देउरी बिथाङा बुंदों मा एक्सप्लइट खालामदों ट्राइबेलफोरखौ, डिप्राइभ जानांगौ जादों ट्राइबेलफोरा माखासे मोनथायखौ मोननो हायाखै, डिसक्रिमिनेट खालामदों ट्राइबेलफोरखौ बेबायदि बुंदों, इनजास्टिस खालामदों होननानै बुंदों आरो बांद्राय जाबाय, टु माच जाबाय होननानै आसाम सरकारखौ बुंदों। बेबायदिनो नालापारायाव जि जाथाय जादोंमोन बेखौबो एक्सप्लइटेसन होननानै बुंदों। एससि एसटि एट्रसिटि एक्ट बादियै ट्राइबेल सुबुंफोरखौ जिहेतु पुलिसा गावबाय, थेवब्लाबो जिहेतु बे आयेन बादियै मा मोननांगौनो कम्पेनसेसन मोननांगौ, लोगोसे एफआईआर जानांगौमोन, लोगोसे जास्टिस मोननांगौमोन बेबायदि बुंनो नाजादों। नाथाय मा बुंनो सरकारा ट्राइबेल नङि सुबुंफोरनिखौथ' जोबोद थाबैनो न्याय होयो, नाथाय ट्राइबेल सुबुंफोरनि बेलायाव न्याय होनायाव बेसेबा गोबाव आरो जेबो खौराङानो गैया। दिनैसिम जाय एडिशनेल एसपिआ अर्डार होदोंमोन गावनो, बै एसपिआ उदाङैनो दं। ना एफआईआर जादों बिनि सायाव, ना माबा मोनसे जादों, ना इनकुवेरि जादों, जेबो जायाखै। आरो जाय सुबुंफोरा गावदोंमोन बै सुबुंफोरनि सायावबो जेबो दिनैसिम एक्सन लानाय जायाखै। बे बाथ्रायाबो सैथो। जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांमोना जाहैबाय एसटि ट्राइबेल पिपुल। स' ट्राइबेल पिपुलखायनो सरकारा गुरुत्त होआखै, गोसो होआखै बेबायदि बुंनो नाजादों राजु देउरी बिथाङा। थारैनो बे दुखु गोनां। दिनैसिम येसबाबो न'बाबो माबा मोनसेथ' बिसार जानांगौमोन, नाथाय बेबो नंगौ दिनैसिम जेबो बिसारबो जायाखै। थारैनो सोर दायनिगिरि बेनि थाखाय खमसे खम बिसारथ' जानांगौ। राजु देउरी बिथाङा जोंनि ट्राइबेल एमपि एमएलए फोरखौ येस मेन होननानै बुंदों आरो नेक्स्ट इलेक्सनाव भट होनानै बिथांमोनखौ बोख्लायनांगौ होननानैबो बुंदों। मानो होनबा बिथांमोना ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै, ट्राइबेलनि रैखाथिनि थाखाय बिथांमोना जेबो मावाखै बेबायदि बुंनो नाजादों। आरो ट्राइबेल एमएलए एमपि होनबा नोंथांमोना सोरखौ सानो? ट्राइबेल एमपि हिसाबै सोरदों? नब कुमार सरने बिथाङाबो ट्राइबेलावनो गोलैगोन, बिश्वजित दैमारी स्पिकार बिथाङाबो ट्राइबेलावनो गोलैगोन, एमएलए गोविन्द बसुमतारी बिथाङाबो ट्राइबेलावनो गोलैगोन, रनज पेगु बिथाङाबो मिसिं ट्राइबेलावनो गोलैबाय। स' बेबायदिनो गोबां आरोबाव एमएलए दंबावो, एमपिबो दं, बिथांमोनाबो ट्राइबेल। स' बै एमपिफोरा एमएलएफोरा नाथाय दिनैसिम ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय जेबो मावाखै, स्टेप लायाखै, सरकारखौ नारसिनायाखै, गासैबो येस मेन गोजा बेबायदि बुंनो नागिरदों। नोंथांमोना येस मेन होननायखौ मा सानो? येस मेननि ओंथिया मा जानो हागौ नोंथाङा मा आन्दाज खालाम? ओरैबो जानो हागौ येसल' होनग्रा सुबुं, माने न'खौनो होननो हाया, ओरैसो जानांगौमोन, चिफ मिनिस्टारनि हेंथायै थांनो हाया, बिजेपिनि हेंथायै बाथ्रा बुंनो हाया, बा गावनि हारिनि सार्थ बाथ्रा बुंनो हाया, जे हिमन्त बिश्व शर्माया जा बुङो बेनो येस बेबायदि बुंनो नाजादों खोमा। गुबुन ओंथिबो जानो हागौ, इंराजियाव गुबुन मिनिंबो जानो हागौ। स' नोंथांमोना मा मिनिं बुजिदो कमेन्टआव लिरबानो जाबाय। गोविन्द बसुमतारी बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, जायफोर सुबुंफोरा ट्राइबेलखौ रैखा खालामनो हायाखै होनना बुंबाय थादों, बै सुबुंफोरा साबेसे ट्राइबेलखौ रैखा खालामबोदों गिबियाव गाव हिसाब होग्रो, बा ट्राइबेलनि रैखाथिनि थाखाय मा खामानि मावबोदों गिबियाव बेखौ हिसाब होग्रो। खुगाजों बुंनानै, ससियेल मिडियायाव बुंनानै, निउस मिडिया, प्रिन्ट मिडियायाव बुंनानै, गेदेर बाथ्रा बुंनानै ट्राइबेलखौ रैखा खालामनो हाया, खामानि मावनानै दिन्थि बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। नालापारानि एभेक्सननि जाथायाव बिथाङा बुंदों बिटिसि सरकारनि आखायाव हम पावारा गैया, हम पावार गैयिखायनो बेखौ एक्सन लानो हाया बा रैखा खालामनो हाया। थेवब्लाबो सरकारखौ नारसिननायनि थाखाय आरो बर'नि माखासे आफाद बा ट्राइबेलनि गुबुन आफादफोरनि नारसिननायनि थाखाय आसाम सरकारा स्टेप लासिगोन
लोगोसे रिहेबिलिट खालामसिगोन बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन मोनसिगोन बेबायदि बुंदों बिथाङा। आरो बे बिथिङाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों मा चिफ मिनिस्टारा गावनो मिथियानो बे जाथायखौ बिथाङा बेखौ अर्डार होआखै जे बिथाङा मिथिस्लाबियाव अफिसारा गाव क्रेडिट लानो थाखाय बे खामानिखौ मावदों बेबायदि बुंदों। आरो लोगोसे चिफ मिनिस्टारा ओरैबायदि बुंदोंनो बे खामानिया थारैनो गोरोन्थि एभिक्सन खालामनाया थारैनो गोरोन्थि बे बाथ्राखौबो हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों होननानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंदों। आरो गबिन्द बसुमतारी बिथाङा जनक बसुमतारी बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंदों मा जनक बसुमतारीया सोर थारैनो नोंथांमोना मिथिखागोन। जनक बसुमतारी बिथांखौ बुंदों मा नुइसेन्स फर्स दावराव दावसि खालामग्रा नइस खालामग्रा नइस NYSE नइस खालामग्रा फर्स नुइसेन्स फर्स बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों। माने खुगाजोंल' बाथ्रा बुङो नाथाय खामानियाव जेबो गैया। जाय जायगायाव एभिक्सन जादों नालापारायाव बेयाव थांनानै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मानो केस होयाखै जाय अफिसारा बेबायदि मावदों बिथांखौ मानो केस होयाखै बेबायदि बिथाङा बुंदों। खालि ससियेल मिडियायावल' बाथ्रा बुंबानो समाजनि खामानि मावनाय जाया। गोदोबो ट्राइबेल सुबुंफोरखौ एभिक्सन खालामबोदों आरो दिनैबो खालामदों। बे जाथायखौ मिथिनायमोनबा सिगाङावनो मिथिनायमोनबा जों हमथानो हागौमोन होबथानो हागौमोन मिथिस्लाबियावसो बे जादों। आरो दा सरकारखौ नारसिननायनि थाखाय सरकारा बेखौ स्टेपबो लानो राजि जाबाय बेबायदि बिथाङा फोरमायनो नाजादों। थारैनो ट्राइबेलफोरनि सायाव एभिक्सन खालामनाया नंमारगौ दिनैनि जाथाय नङा गोदो गोदायनिफ्रायनो जाबोदों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो ट्राइबेलनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला मोनसे बाथ्रा बेवहायबो साननांगौ दं रायजो राजा नोंथांमोन जे ट्राइबेल सुबुंफोरा थारैनो खौसे मारना अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियना जुदि खौसे जानानै गासैबो ट्राइबेलखौ जुदि दोंसे दिरुङाव लाबोनो हायो थारैनो ट्राइबेल सुबुंफोरा गोहोगोरा जागोन जोंनि आसामाव नर्थ इस्टआव। नाथाय जोंनि ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेरावनो गोबां गोरोन्थिबो दं। जोंनि ट्राइबेल सुबुंफोरा खौसेथि गैया। ट्राइबेल सुबुंफोरा माखासे बिथिङाव गोग्लैसोनाय अबयसे बे गोग्लैसोनाय जानायनि जाहोना माखासे सरकारनि गोरोन्थि नेमखान्थि बा गोसो होयैनि थाखायबो जादों बेबो मोनसे। आरो जोंनियावबो मोनसे हेबिट दं जों माब्लाबाबो जौगानायनि लामाथिं थांनायनिफ्राय माने फावसायबोबायसो थायो। सिगांथिं जों माब्लाबा थांनो नाजाया फावसायनायावसो बांसिन थानो नागिरो जोंनि ट्राइबेल सुबुंफोरा। ओंखायनो जोंनि ट्राइबेल सुबुंफोरा खौसेथि गैया नालाय जों जेरैबो मा जायो डिप्राइभ जानो गोनां जायो डिसक्रिमिनेट खालामजायो जोङो एक्सप्लइट खालामजायो जोङो माने एक्सप्लइटेसन डिप्राइभेसन डिसक्रिमिनेसन बेफोर सोदोबा ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय मोनसे माने सिथाबखाना थानाय सोदोब बादि जाहैबाय। स' बेनि गोरोन्थिया जों गाव गावबो दिनै जोंनि ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेरावनो जेबो खौसेथि गैया। आरो बेबायदि जाहोननि थाखायनो जानो हागौ जों एभिक्सन खालामजाबोदों बायदिसिनाखौ जों बुंनो रोङाखै आयेन कानुननि बाथ्राखौ जों बुंनो रोङाखै बिनि थाखायनो जों दिनै बेबायदि थगायजाबोदों होननानै आं बुंगोन। स' गासैबो ट्राइबेल सुबुंफोरखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन खौसे जा अब्लासो जोङो जोंनि मोन्थायखौ नांगौ बायदि बिनानै लानो हागोन होननानै आं सानो। स' नोंथांमोना मा सानो कमेन्टस लिर। दा गबिन्द बसुमतारी बिथाङा मा बुंबाय दावराव दावसि खालामग्रा बोलो फर्स नुइसेन्स फर्स नइस खालामग्रा फर्स नइस खालामग्रा सुबुंफोर दावराव दावसि खालामग्रा सुबुंफोर बेबायदि बुंदों। जायफोर सुबुंफोरा ट्राइबेलनि बाथ्रा बुङो ट्राइबेलनि रैखाथिनि बाथ्रा बुङो बेबायदि बुंदों। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि डेम'क्रेसियाव गासैबो सुबुंफोरानो बेबायदि बुंनो हानाय मोन्थाय दं। स' मावनाया नाथाय गासैबो सरकारनिसो खामानि बे बाथ्राया सैथो। स' गबिन्द बसुमतारी बिथाङा नुइसेन्स फर्स बुंदोंबाबो दावराव दावसि खालामग्रा फर्स बुंदोंब्लाबो नाथाय जों पाब्लिकआ जों गाव गावनि सार्थनि थाखाय सरकारखौ डिमान्ड खालामखानांगोन। गोदोबो खालामबोदोंमोन बिथांमोनाबो खालामदोंमोन गोदो आरो दिनैबो खालामनांगोन। बिथांमोना गोहोआव थाबाय होननानै बिथांमोनखौ जों जेबो बुंनो मोना ओरैथ' जेबो जाया। नोंगो सासे सुबुंखौ गाज्रि रावै सोंखारिनो मोना गाज्रि बुंनो मोना बेयो अयनाय आरो बिदि बुंनायखौ आं माब्लाबा सापर्ट खालामा। नाथाय जोङो माबा मोनसे मोन्थायनि थाखाय दुर्नितिनि थाखाय करापसननि थाखाय बा जोंनि सायाव जुदि अयनाय खालामदोंबा बेखौ बुंनो हानाय साफ्रोम मानसियानो मोन्थाय दं। जुदिअबाबो दावराव दावसि खालामग्रा फर्स बुङोब्लाबो जोङो लिगेल भाबै खिन्थु बुंलांथारनांगोन। खुलुमबाय।